बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव BKWCनि गुवाहाटी मावख' बेवहाय सफैदोङो BKWCनि खामानि दामानि एबा बिथांमोननि इयुननि बाथ्रा थामोनथानि बाथ्रा सावरायगोन जों दा बे समाव जोंजों लोगोआव दङ BKWCनि चेयारमेन गाम्बारु मुसाहारि आरो EM अनिल बसुमतारी लोगोसेनो UBPO गौथुमजों नांफाथाबनानै सोमावसारनायाव बाहागो लाफानाय गोख्रोङै बाहागो लानाय UBPOनि बै समनि बोसोनगिरि आरो दा समनि बोसोनगिरि बिपिन गयारी दङ जों बिथांमोनजों सावरायनि जे BKWCनि थामोनथा एबा बिथांमोननि इयुन हाबाफारिया मा जागोन बुंथिनो गोनांदि BKWCनि बिथिंनिफ्राय फैगौ बोसोरनि थाखाय 300 कोटि रां बावजा प्रिपेयार खालामनानै आसाम गभर्नमेन्टनो गथायदोंमोन आरो आसाम गभर्नमेन्टआ थांनाय 12 जुलाइनिफ्राय 13 आगस्तसिम बानजायनाय रायजोनि रां बावजा जुथुमाव बेखौ बिल पास खालामनायनि बाथ्रामोन आरो बिल पास जानायनि उनावहाय BKWCनि गोबांथार बिथांखिनाय स्किमफोरखौ मावफानायनि बाथ्रा दंमोन बै समाव BKWCनि EMफोरजों सावरायनाय जादोंमोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय आरो बै समाव बिथांमोना जोबोद आसाबादिमोन जे 300 कोटि रां बावजाजों गोबांथार खामानि मावनो हानाय जागोन आरो बेजों लोगोसे रायजो राजायाबो जोबोद मिजिंथिनाय दंमोन दा समाव जोबोद उसुखुथु जे 300 कोटि रांखौ मोनखोना मोनदिया BKWCआ आरो मोनबायब्ला माब्लानिफ्राय स्किमफोरखौ सुरु खालामगोन जों गिबियाव BKWCनि चेयारमेन गाम्बारु मुसाहारि बिथांखौ बरायदों खुलुमनाय होदों नोंथांनो बेनि उनाव अनिल बसुमतारी EM बिथांखौ बरायनाय होदों आरो UBPOनि बोसोनगिरि बिपिन गयारी बिथांखौबो बरायनाय होदों खुलुमबाय दा समाव जों सावरायग्रोनि जे थांनाय समाव BKWCआ मा बिथांखिनि थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसंनाय जादोंमोन आरो बबे स्किमखौ मावनो थाखाय बिथांमोना सिगांग्रो साननाय जादों आरो रां बावजानि बाथ्रा अनिल बसुमतारी सारजों फैगोन गिबियावनो अनिल बसुमतारी नोंथांजों आसाम रायजोनि रां बावजा जथुमनि समाव मोगा-मोगि लानाय जादोंमोन आरो बे समाव नोंथाङा बुंदोंमोन जे BKWCनि बिथिंनिफ्राय 300 कोटि रां बावजा साबमिट खालामनाय जाबाय आसाम गभर्नमेन्टनो आरो बेखौ WPTNBCनि गेजेरजों इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा एबा रां बावजा होनायनि बाथ्रा दा बै समाव रां बावजा जथुमा जोबाखैमोन अदेबानि फाइनेन्स मिनिस्टार मुस्लिमा अजन्ता नेवगा रां बावजा दाखिल खालामबायमोन आरो बेवहाय मोनसेबो डेभेलपमेन्ट काउन्सिलफोरनि एबा अट'नमास काउन्सिलफोरनि रां बावजा दाखिल खालामनाय जायाखै सेपारेटलि व्हेरेज मख'नायबो जायाखैमोन जे दा बै समाव नोंथाङा बुंदोंमोन रां बावजा जथुमा जोबागौमानि एबा रां बावजानि डिटेला फैयागौमानि बुंनो हाथ'नाय जायाखै जोंनि रां बावजानि थामोनथा दा समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो जे जेरावहायनाखि रां बावजा जथुमाबो जोबनानै थांबाय थांनाय 13 आगस्त खालि आरो दा माने रां बावजानि दोहोनफोरखौ मोननायनि सम जाफुदों नोंथाङा मा बुङो गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजनजों जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननाय चेयारमेन गाम्बारु मुसाहारि आरो मोनगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी जानानै नोंथांमोननि टेलिभिजननि जायनाखि स्टाफ बा दैदेनगिरि बिथांमोननो जोंनि मोनसे सिबिनाय आरो खुलुमनाय जासिग्रोबाय लोगोसे गोबां लाख बेनि जायनाखि नायग्रा बिथांमोननो जोंनि मोनसे मोजां मोननाय सनमानखौ जासियो जे नोंथाङा जा सोंलुनि सोंदों नंगौ बे दाखालि बाजेट आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जेब्ला बाजेट जाबाय थायो बे समाव जों दसे समब्लाबो लोगो मोनलायदों मोजां दा खोथाफ्रा स्पष्ट जाबाय आसाम सरकारा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो जाखिनि जों बिनाय लेखा बिथांमोना इतिमध्ये बाजेटआव बा जों बेसेबां रां मोनगोन बेखौ क्लियार खालामना होबाय स्पष्ट खालामना होबाय डाइरेक्टर अफिसनिफ्राय स्पष्ट खालामना होबाय
मन्थ्रि बिथांमोनाबो स्पष्ट खालामनो हाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला नि जानाखि अफिस एस्टाब्लिशमेन्टआनो नाम्बार 1 अफिस एस्टाब्लिशमेन्टआ बोरैहाय जाफुंगोन बेनि उनाव माखासे डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिस दा अफिस एस्टाब्लिशमेन्टआ जानांगौब्ला जोंनि खामानिफ्रा मावनायफ्रा जुदि एसे स्पिडआव थांनांगौब्ला अफिसाव जोंहा माखासे स्टाफ नांगौ सानना लादो जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय लोगो लोगोनो इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल दाफुंनाय लोगो लोगोनो अनिल चन्द्र देउरि एससिएस बिथांखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होबाय बिथांजों जों जयै खामानि मावबाय थानाय समाव डाइरेक्टर अफिसार कनभे खालामबाय देग्लायनि जानाखि बाजेटआव नोंथांमोननो रां बाहायनो खाबु होनाय जाबाय जे 13.5 माने 13 crore 13 कोटी 50 लाखनि नोंथांमोनहा खामानि मावनो हासिगोन दा बे जानाखि फान्ड जोंनो उथायबाय बेखौ लानानै जों खामानि मावो बे खोथाया थिग नोंथाङा बुंनाया बे जोंनि जानाखि इसि मिटिङाव जोंखौ जेला नैबे मेनि 24आव जोङो फार्स्ट जोंनि जानाखि जोंनि इसि मिटिङाव जोङो प्रस्ताबखौ आसाम सरकारजों रायज्लायैनि आगोलाव जों माने लादों 24 मेआव जोंनि प्रस्ताबा बेनोमोन 300 crore जोंनो माने डेभेलपमेन्टेल खामानिफोर मावनो हानांगौ आरो अफिस जानाखि हेड अफिस साब अफिस आरो जोंनि गेस्ट हाउस आरो माखासे माने जेरै स्टाफ क्वार्टार बेफोरबायदिनि थाखाय जोङो 150 crore जोङो बिनाय जादों आरो बे प्रस्ताबखौ 24 मेआव जों लानानै 1 जुन खालि आसामनि जानाखि WPT मन्थ्रि मानोना एजुकेशन मन्थ्रि डक्टर अनुज पेगु बिथाङा WPT एनबिसिनि आरो एजुकेशन बिफाननि मन्थ्रि अनुज पेगु बिथाङा जोंजों रायज्लायगोन जोङो रायज्लायनाया 26 रायज्लायगोन 26 रायज्लायनायाव बिथाङा होनदों जे अफिसियेल मिटिङा थाबैनो जागोन मोनसे प्रिपेयार खालामदों जों प्रिपेयार खालामबाय प्रिपेयार खालामनायखौ बियो एडभान्स नायबोदों थिगानो दं आरो बे होनबाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा जोंखौ जयै सावरायनो जोंनाव 1 जुनाव जोंनि जानाखि फाइनान्स मिनिस्टार आब' अजन्ता नियोग बिथाङा जोंखौ 1 जुनाव WPT मन्थ्रि बिथाङा 1 जुनाव जोंखौ सेक्रेटारिखौ जोंखौ F ब्लकनि ग्राउन्ड फ्ल'राव कनफारेन्स हलाव जोंजों सालायदों आरो जों माने मोजां मोननाया मा फरमेसन जानायनि उनाव चिफ मिनिस्टारा 10 मेआव जादों आसामनि गोदान चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बियो चिफ मिनिस्टार समायखौ लाखांनायनि उनाव मे 1 जुन इसिबां खम समनि गेजेराव जोंखौ माने सरकारि पर्यायनि मोनसे गोजौ लेभेलनि जेबो गासिबो स्टाफा दङ बेवहाय मा खामानि मावनाय जागोन बोरै आवगायो अफिस एस्टाब्लिशमेन्टनि सायाव आरो काउन्सिला बोरै थांगोन डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौ जों बेखौ मोजाङै सावरायनाय जाबाय आरो बे दिननिफ्रायनो बाजेटखौ एसे नेनाय बाजेटआ जिहेतुके जोब्बाय दा जोङो 13.5 crore जों एनुवेल अपारेशन प्लेनखौ जों बरनबाय जों साबमिट होनोसै आरो जोंनि हल प्लेन नङाबा जोंनि जानाखि प्र माने बर' पिपल बर'नि जानाखि मोजांनि थाखाय जौगालु हाबाफारि मावनो थाखाय जोंनि साननाय हनाया नैबे 13.5 माने 5 crore एसेल'बाबो जों आं सानो बेरखांदों आरो जोंनि जानाखि इउपिनि गेजेरजों जोंनि जानाखि नैबे बिटिआरनि बाहेरायाव थानाय जाखिनि बर' फिसाफोर इनक्लुडिं बराक भेलिनि माने ब्लु एन्ड रियां निश्चय बेखौ जों कभार खालामनो नाजादों आरो जोंनि साननाय हनाया बेरखांदों आं सानो गाबोन समफोर जेब्ला बियो ब्लेक एन्ड व्हाइट ओंखारगोन माने जों हल इउपि प्लेनआ जेब्ला आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने ओंखारगोन जों साबमिट होनाया होमब्ला नोंथांमोना निश्चय मोनगोन आरोबाव बुंफिननो हागोन जोङो दा नायदो जोङो हेड अफिसखौ जोङो नटिफिकेसन होनायनि लाबोदों मोनसे हेड अफिसखौ आसाम सरकार नटिफाइ खालामसिगोन अलरेडि प्रसेसा फाइनाल बेनिफ्राय नोङो माबाखौ नायदो जोंनि जानाखि भिलेज लिस्ट बर' कसारि कमिउनिटि इनहेबिटेड भिलेजेसफोरनि जानाखि कड गोनां कड गैयै जोंनि गामि
बेखौ इतिमध्ये जोंनो होबाय बेखौ दा एग्जामिन खालामबाय थादों ट्राइबेल रिसार्च इनस्टिट्यूट अफिसा दावबायनो जोङो माने मोनदों बेजों लोगोसे जोंखौ निर्देश होनानै समस्याखौ खालामनांगौ दा बाथ्राया जाबाय मा जे बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि रां बावजा बेयो 300 कौटिमोन दा 13 कौटि मोनदों थारमाने 287 कौटि फ्रामानो गोगा बेवहाय नोंथांनिया ध्यान जागोन नोंथाङा बेखौ बुंनायनि थाखाय साबायखर जोंहा लामा दं आरो बेफोरबायदि राङा फैयोबासो जिहेतु जोंनि साननाय हनाय बा जोंनि खामानि मावनाय एसेब्लाबो जोङो मावनो हादों जोंहा डिसेम्बर जानुवारियाव मोनसे मा होनो साप्लिमेन्टारि डिमान्ड बाजेट जोङो प्रेस खालामनो जों खाबु अलरेडि डिसकास सानना लाबाय डिसकास माने बेनिफ्राय फेब्रुवारियाव मोनसे माने दानि गोदान गभर्नमेन्टनि आबुं मोनसे बाजेटआ फैगोन फेब्रुवारि बयबो मिथिलायो बेफोरबो डिसकास जादों आरो बेवहायनो जोंहा मोनसे दङ मा जे सक्ति खालामनाय समाव इउर'पिया मोनसे स्टेक होल्डार अर्गेनाइजेसन वान अफ द सिगनेटरि अर्गेनाइजेसन अफ दि बिटिआर एकर्ड बेवहाय जोङो बेनिफ्राय जोङो मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायबाय थादों मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों सावरायबाय थादों सिगनेटरि अर्गेनाइजेसननि लिडारफोरजों सावरायबाय थादों दाख्लै आरोबाव खेबसेबाव सावरायबावदों जोङो प्रमद बर' बिथांजों 23 आगस्टआव बिनि जानाखि चेम्बार बड'लेण्ड जानाखि सेक्रेटारियेट क'क्राझाराव बिथांनि चेम्बाराव सावरायदों बेफोर खोथाखौनो सावरायदों जोंनो राङा हरनांगोन दा बिथांनि जानाखि साननाय हनाय बिथाङा जे पजिटिभलि बुंदों जे नोंथांमोना ओरै माखासे स्किम बायदि खामानि मावनांसिगोन बे बिथिङाव जोंनिया फैगोन बेनिफ्राय आं दहाय बुंनाय डिसेम्बर जानुवारि जानाखि साप्लिमेन्टारि बे फैगोन बेनिफ्राय फेब्रुवारियाव जोंना बाजेट ओंखायनो जों गमामायैनो जोंनो जुदि 150 crore जोंनि अफिस एस्टाब्लिशमेन्टनि थाखाय बिल्डिंनि थाखाय होयोब्ला एसे मोजां खालामगोन आरो जों मोनसे फोथायनाय बे थाखाखौ जों लासैनो मोनगोन आচ্ছা बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनि चिफनि खोथा नोंथाङा रायखांदों प्रमद बर'नि खोथा प्रमद बर'जों नोंथांमोना रायलायदों 23 आगस्ट खालि क'क्राझारनि बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव बेनिफ्राय नोंथांमोना प्रमद बर'नाव रां बिदों मा रां बिदोंमोन नोंथांमोना we are UPPO one of the signatory organizations of BTR तारमाने per year 500 crore नि जिनकी माने offer 1500 crore total और बिनि शेयर नोंथांमोना मोननांगौ शेयर थ' नङा बे जे बाहेरानि बर'फोरा BTRनि बाहेरानि बर'फोरा हाजार मानसिया बेवहाय बे आन्दोलनाव बर'नि आन्दोलनाव BTR जानायाव BTC जानायाव BSC जानायाव जोंनि कन्ट्रिबिउसन दङ कन्ट्रिबिउसनल' नङा माने बेहाय स' मानसिया बे मुंख्लं जालांदों थैदों सारा सम्पति माने सेस जालांदों कोटि ओंखायनो जोंनि मोनसे बे बर' जाति गायसननायाव बर' जातिखौ बिश्व दरबाराव मोनसे सोद्रोम जाति गायसननाय जानाय माने आन्दोलन हाबाफारिफोर बेवहाय बाहेरानि बर'फोरा दानि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरा निश्चय खम नङा बेवहाय बुंनाय स्पष्ट बुंनाय जादों बिटिआर एकर्डआव स्पष्ट बुंनाय जादों जे बोसोरफायाव सेन्ट्रेलनिफ्राय 250 crore स्टेटनिफ्राय 250 crore 500 crore आरो बोसोरथामनि थाखाय जागोन 15 crore टटेल दा 15 crore BKWC ने होनायनि बाथ्रा फैयाखै अनलि बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनि बाथ्रा बुंनाय जादों BTCनि बाथ्रा दा बे हिसाबै नोंथांमोननि बे डिमान्डआ माबोरै गनाय जादों बेयो बिथांमोननि पेपार वर्क्स राइट नोंथाङा बुंनाय दे जोंहा माखासे आन्डारस्टेन्डिं दङ आन्डारस्टेन्डिंआ मा जाबाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ 5.1 crore बोरै फैखो नङा होनबा जोंहा फुजाफोरा दङ जोंहा सावरायनाय दङ बे 5.1 नि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ जाबाय नङा होनबा बेखौ बुंनाय जायाखै जे नोंथाङा होननाय बेसोर जा रां मोनजोबगोन गावसोरनो बे नङा बियो ओरैजा फैथारनांगोन मानो होनब्ला बे एकर्डनि स्पिरिट डिसकासननि स्पिरिट बिथांमोननि जानाखि बिथांमोनजों सावरायनायाव येस मानो जाया बियो दा बिटिआरआ क'क्राझारनिफ्राय दस्रायाव सालायहरनो नागिरबा जों होनदों बेखौ नाङा जोंनो हर रांखौ 300 crore बिदों जोङो आउट अफ माने 1500 crore दा बेवहाय नायदो
5.1 अलरेडि इमप्लिमेंट जाबाय लादों 5.2 जेनेके सुक्तिनि अलरेडि माने प्रोसेस लाबोबाय बिथां कमिटि जाबाय 5.3 जेनेके scheduled tribes and other traditional forests dual as recognition of Forest Right Act 2006 नि जाखोता 5.3 बेखौ प्रोसेस लाबोदों बेफोर प्रोसेस लाबोनायाव जोंहा मालाय काउन्सिला एक्सपेन्डिचार गैया होनबा दा जोंनि साननाय हनाया बेफोरजों मा होनो जिहेतु जोंनि थाखाय सोबायब्ला बिनि एक्सपेन्डिचारनि खोथा दङ आरो माखासे टेकनिकल प्रब्लेम दङ आरो बेनिफ्राय टेकनिकल प्रब्लेम नङा बेखौ बर' फिसाखौ डेभेलप खालामनो बे माने 1500 मा होनो दा नोंथांमोना 300 कोटि बिदों प्रमद बर'नियाव बेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों एक्सपिरियेन्स नङा प्रसेसआव लाबोजोबदों गासै बुस्थुखौ मावदो मा मोना 300 कोटिनि 300 कोटि नङा बे माने जाखिनि जोङो सानसेयाव बेखौ होजोबनांगौथ' नङा मोनफा मोनफा जों लुगैनाय जानाय हाबाफारि जों मावनो लुगैदों बर' फिसाफ्रा मावनो लुगैदों बे मुंख्लं जानायफोरनि खोथाखौ बावब्ला जानाय नङा रावबो बावाखै मिथिनो मोनदों दासिम बिटिसि सरकारा बिटिआर एकर्डनि जेनाखि दोहनि खोथा बुंदों पेकेजनि खोथा बुंदों 1500 crore बेनि गिबि बोसोराव 500 crore सेकेन्ड इयाराव 500 crore दा थार्ड टाइमाव 500 crore टटेल 1500 crore बे दोहोनखौ दासिमबो मोननाय जायाखै मिथिनायाव दा बे हिसाबैहाय बिथांमोना दोहोनखौ मोनग्रोनांगोन दोहोनखौ मोननायनि उनावसो नोंथांमोना हरनो हागोन बेखौ रायज्लायदों जों बिथांमोना जेब्ला पजिसनाव फैगोन मोनगोन जोंनोबो हरदो बे खोथाखौ जों रायज्लायबाय आरो जोंनि फैसा फैनायनि सर्सखौसो होगोन फैसा फैनायनि रां फैनायनि जोंनियाव माबे सर्सजों फैनायनि सम्भावना दङ बेखौसो जिहेतु जों डिसकास खालामदों औ बे मोनसे बेनिफ्राय जिहेतु माबा थालांदों 6.3 नि खोथा दङ नङा होनबा 6.3 जायनाखि जोंनि स्कुलफोरनि भेन्सार गभर्नमेन्ट जानांगौ होनना बुंदों जोंनि मास्टारफोरनि जानाय अबस्था भेन्सार स्कुलफोरनि गभर्नमेन्ट स्कुलफोरनि अबस्था जा डाइरेक्टर जों रायज्लायबाय थादों नङा होनबा बेफोरबायदि खोथानि थाखाय जोंनो रांखौ नांगौ दा नायदो नोंथाङा बे नोंथांमोननि डिमान्ड जोंनि साननाय हनाय डिमान्ड आं मोनसे खोथाखौ बुंदों जोंनि काउन्सिला मानोना चेयारमेन गाम्बारू मोसाहारि आरो मिनिस्टार बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बर' कचारि वेलफेयार जोंनि जानाखि काउन्सिला प्रायोरिटी होदों एजुकेशन बड' एजुकेशनखौ बड' मिडियाम एजुकेशनखौ जों गुरुत्व होदों दा गुरुत्व होनांगौब्ला नङा होनबा बेवहाय अकल जों नै बिटिआरनि बाहेरानि बर'फोराल' नाजाबाय थाबोदों नोंथाङा जिहेतुके बिटिआरनि मा होनो बनाफाइड माने भटार सुबुं बेखौ नायनानै जोङो जुदि खामानि मावनांगौब्ला एजुकेशनाव जाबादि दङ जोंनो रांखौ नांनायाव बे नोंथां माने ओनसोलनिफ्राय जोंनो एसे नाबसो हरनाया बे जोंनि माने मा होनो दिउ जों बेखौ मोनथारनांगौ नायदो जोङो दाखालि काउन्सिला जानायनि उनाव 21 आगस्टआव जोङो एजुकेशननि जानाखि पलिसि डिसिसना बोरै जानांगौ होननानै जों फर्स्ट टाइम अफिसियेल मिटिं जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिंनायाव जों मिटिं खालामो जेखौ एजुकेशननि इएमआ माने प्रिसाइड खालामो बेवहाय बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि गाहाय नेतानि जानाखि बिबुंथि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जानाखि साननाय हनाय मा जानो थांगासिनो 6.3 बिराद स्पष्ट भाबै बुङो जायनि थाखाय बेवहाय जोङो बड' प्राइमारि टिचार एस'सिएशन बिथांमोनखौ लिंहरदों इउपिपिअनि लिडार बिथांमोनखौ लिंहरदों बिथांमोना प्रेसिडेन्सिखौ गोबां एटेन्ड खालामदों प्राइमारि टिचार एस'सिएशनाबो गोबां एटेन्ड खालामदों साहित्य सभानि गोबां एटेन्ड एबसुनाबो गोबां एटेन्ड जा बुंनाय बेजों लोगोसे डाइरेक्टर मेडाम ममता हुजिया जाखिनि समस्या गोग्लैबाय थादों दा नायनो थाङोब्ला बिटिआरआ ओरैबायदि पावारफुल जाहैबाय एजुकेशन डिपार्टमेन्ट नङा होनबा थालांबाय नै बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामफोरनि जानाखि अबस्था बेखौ बिटिआरआबो नायनांगोन आसाम गभर्नमेन्टआवहाय दायित्वआथ' नों आंनाव थासिनबाय काउन्सिल हिसाबै राङा गैयाबाबो जों ओंखायनो जोङो बिटिआरजों रायज्लायबाय थानाय बेफोर खोथाया जायगा मोनदों दाखालि मानोना साहित्य सभानि आफादगिरिया जाखिनि साहित्य सभानि मावनाय आरो मावबावनांगौआ आरो जेंनानि जानाय मोगा मोगि जाबाय थानाय एबसुनि मानगोनां आफादगिरिया
मा जानो थांगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेसेबां मोनखो भारत सरकारनिफ्राय बेसेबां मोनखो दानि NEP नि जानोखि बिनि कनसेप्ट NEP कनसेप्ट बा NEP नि जानोखि गाइडलाइन्स NEP आ माबायदि NEP जों लोब्बा लाखिनानै बड' मिडियाम एजुकेसना बोरै थांनांगोन बेजों सेर बेनि जानोखि गासिबो निउ एजुकेशन पलिसिया मा नङा होमबा नेशनल एजुकेशन पलिसिया मा बेजों खाबनानै बड' मिडियाम एजुकेशनखौ बोरै लांगोन दा डिसकासन जादों माखासे समस्या फैबाय राननांगौ ओंखायनो बयबो फिल खालामदों बड' मिडियाम एजुकेशन बाहेरा बिटिआरनि बाहेराव बिराद मोनसे मावनो लुबैनाय गभर्नमेन्टनि अफिसारफोर गोरों गोराफोरा दा जोङो बेखौ मोनसे हाई लेभेल मोनसे कमिटि दानानै एजुकेशन मोनसे सार्भे खालामनानै माबोरैहाय मा होनो मावफुंनो हायो आसाम सरकारजों बेखिनिया आवगायबाय थादों जोंनो राननांगौ जों दानसे ब्रेक लानाय सिगां दोङो जों बिनि उनाव फैनि बाउन्डारि इस्यु लोगोसे BKWC नि बिसायख'थिनि प्रिपारेसन जों बे बेलायाव सावरायगोन गाम्बारि मुसाहारि बिथांजों दानसे ब्रेक लादों फैफिनदों सावरायबाय थादोङो BKWC नि थामोनथा आरो इयुन बे बिथिङाव जों दा समाव सावरायनि BKWC नि बाउन्डारि लोगोसे बिसायख'थिनि बाथ्रा जोंजों लोगो दङ BKWC नि चेयारमेन गाम्बारि मुसाहारि नोंथाङा आथिखालाव BKWC नि सासे गोहोगोरा बिबानाव दङ चेयारमेन हिसाबै आरो नोंथांनावनो सोनारनानै थादोङो जे बिसायख'थिनि बाथ्रा आरो गामि सोसननायनि बाथ्रा दा नोंथाङा बे बाउन्डारि इस्यु आरो इलेक्सननि बेलायावहाय बिनि जोंनि थामोनथा एक्जिस्टेन्स बिनि बेलायाव मा प्रिप्लेन खालामदों जोंनि गिबियावनो बड'लेण्ड इंखं निउस चेनेलसिम आङो खुलुमबाय आरो गासैबो नायग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा गिबियावनो 2021 17 फेब्रुवारियाव मोनसे आसाम गेजेटेड नटिफिकेशननि गेजेरजों दाजानाय जादों आरो बे काउन्सिला जों इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल हिसाबै दाजानाय जादों काउन्सिलनि जा एक बादि जोंहा मोनसे रोखा माखासे बिथोन दङ दा गिबियावनो मोनथाम हाबाफारिखौ मावनायनि थाखाय एसे गाइडलाइन बायदि दङ गिबियाव जाहैबाय अफिसियेल इनफ्रास्ट्राक्चार बे मोनसे नैथियाव जाबाय भिलेज नटिफिकेशन बबे गामिखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसनगोन बेखौ थि खालामनांगौ थामथियाव जाहैबाय बबे गामि आरो एरियाखौ लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि कन्स्टिटुएन्सिखौ दागोन बा समस्तिखौ दागोन बेखौ थि खालामो दा बे बेलायाव गिबियावनो जोंनि अफिसियेल इनफ्रास्ट्राक्चार बेफोरो जाफुङाखै आद्रा दं गोबां दं जोंनि जा अफिसियेल इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय अफिसियेल स्टाफ
आरो जोङो अफिस बिल्डिं बेफोर थिग जायाखै हेड अफिस हिसाबै सिमेन्ट सापरियाव लाबाय गुवाहाटीयाव साब अफिस हिसाबै जों गायसनदों स्टाफ गैया आरो जोङो बे रोखोमै स्टाफ गैयैखाय खामानि मावनो हायाखै बे जाहोन आरो बेजों लोगोसे बेनि गेजेरजोंनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भिलेज नटिफिकेशननि थाखाय जोङो दिनै 15 सानसो जाबाय जोङो एप्लाइ खालामदों मानोना WPT मिनिस्टार डक्टर अनुज पिगुनि थ्रुयै WPT मिनिस्टार थ्रुयै आरो बे नटिफिकेशननि थाखाय WPT नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे बिथोन होदों आरो लिरनानै हरबाय TRI अफिसाव बेखौ भेरिफाइ खालामनानै बिथांमोना जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भिलेजखौ थि खालामगोन नटिफिकेशन होगोन बे आन्दार प्रसेस बे जागासिनो दं बिनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि कनस्टिटिउन्सि दानाय हाबाफारिया फैगोन आरो बिथां अफिसियेलि जोंनोबो बिथोन होदों दा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जा एक बादि 36+4 36 जाहैगोन जोंनि इलेक्टेड आरो 4 जाहैबाय नमिनेटेड दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गासै जोङो 22 डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टआव मोनबैसे बेसेबां पपुलेसनखौ लानानै जों कनस्टिटिउन्सि दागोन नैबे जोङो दा भिलेज नटिफिकेशन मोननो गोनां जों बेखौ वेट खालामबाय थादों नायबाय थादों बेखौ जाय भिलेज नटिफिकेशनखौ होयोबा जों रोखा जागोन जों बेसेबां पपुलेसनखौ लानानै जों कनस्टिटिउन्सि दागोन बे दाखांनायनि उनाव जोङो स्टेट गभर्नमेन्टनो जों खावलायगोन जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोङो बिसायख'थिखौ खालामनो हासिगोन होननानै जोङो काउन्सिलनिफ्राय जोङो स्टेट गभर्नमेन्टआव आपिल खालामगोन बे दा बाउन्डारि हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंहा बाउन्डारि गैया जोंहा एकआव क्लियार दङ बिटिसिनि बायजोआव जों 22 जिल्ला दा बिटिसिनि बायजोआव जेसेबां बर' गामि बे गामियानो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबसननो हागोन बा हाबसनगोन होननानै जोंनि एकआव मोनसे क्लियार दं बे रोखोमै दा बे जोङो बुङोबा जोङो हजोंहाय धेमाजिनिफ्राय लाबाय धेमाजि लखिमपुर बेनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबथ'वा बे एसे कमिसनाव दङ आन्डार कमिसन आरो दरं जिल्ला नलबारि बरपेटा बेनिफ्राय फैबाय जोङो धुबरी बङाइगाव बेनिफ्राय गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्र' मरिगांव कामरुप मेट्र' कामरुप रुरेल मेट्र' फैबाय बेनिफ्राय फैबाय जोङो मगाव मरिगांव हजाय गलाघाट आरो जों फैबाय जोङो सराइदेउ डिब्रुगड़ तिनसुकिया आरो बिनि अनगायैबो जों बराक भेलियाव मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ जोंनि बर' माहारिनिनो मोनसे फोलेर ब्रुवार मिडियाम हाइलाकान्दी करिमगन्ज more than 49,000 बिथांमोनहा पपुलेसन दं बिथांमोनखौबो लानानै बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय जादों आरो जोंनि बाउन्डारिया बे जिल्लाफोरावनो जागोन जेराव बर' कमिउनिटि दं बे जिल्लायावनो बा बे गामियानो हाबगोन आरो बे सिमाया बे रोखोमैनो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाउन्डारि जागोन नोंथाङा बुंबाय जे सनितपुर बिश्वनाथनि बाथ्राया कमिसनाव दं होननानैहाय थारमाने बिथांमोनहा बिटिआरआव हाबगोन ना BKWS हाबगोन बे दा गोनो गोथो दङ आरो आंजों लोगोसे दङ दा जोंहा बिपिन गयारि बिथाङा UBPOनि एडभाइजार दाजेननाय समनिफ्राय बिथाङा नांफाबाय थादों UBPOजों आरो बिथाङा सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि बिथाङा गहपुर हालामनि दा बे हिसाबैहाय बिथांमोना जोबोद उसुखुथु दङ जे जोङो बड'लेण्डआव एबा बिटिआरआव थागोन ना BKWS थानो मोनगोन दा समावथ' दिनानो दङ नोंथांमोना जे समावहाय BTC एक्टखौ माने BKWS एक्टखौ बानायबाय बा आसाम गभर्नमेन्टआ बिल पास खालामबाय बे समावहाय बिश्वनाथ आरो सनितपुरखौ थिसनफानाय जायाखिसै बिटिआरनि थाखाय नोंथांमोना रिजार्भ खालामनानै दोनबाय नाथाय बिटिआरआव हाबगोन हाबा बेनि मोनसे गोनो गोथो दा बेखौ लानानै उसुखुथु दङ दा नोंथांमोननि माने कनसेप्टआ मा जोंनि कनसेप्टआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल कनसेप्टआ जोंहा क्लियार
2020 27 जानुवारियाव बर'नि थार्ड एकर्ड पिस एकर्ड जेराव जादोंमोन बे एकर्ड बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव हाबसननायनि मोनसे सिमां बर' रायजो राजा आरो जायफोर एकर्ड सिगनेटारिस बे मोनसे दङ आसा दङ दा सेन्ट्रेल आरो स्टेट आरो जोंनि बै समाव जायफोर एकर्ड सिगनेटारिसनि गेजेराव बेखौ बुजाबुजिनि गेजेराव दङ बाथ्राया जाहैबाय मा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लाया आन्डार कमिसन दाना होगोन बे 27 जानुवारिनि एकर्डनि स्पिरिट बादियैनो मोनसे कमिसन दादों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बिपि बार्मानि दैदेननायाव बिथांनि दैदेननायाव दा नांजाबजोबनाय बर' गामिखौ बिटिआरआव हाबसनगोन आरो जायफोर नांजाबजोबि गामि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबसनगोन बे आरो सिम्पोल मोनसे खोथा जे बिटिआरआव जायफोर हाबबाय बे बिटिआरआव थालांबाय बिटिआरनि बाहेरायाव थानायफोरा WPT डिपार्टमेन्टनिफ्राय सिम्पोल मोनसे गेजेटेड नटिस होबानो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननो हागोन बे रोखोम मोनसे रोखा मोनसे दङ बे आरो बेनिखायनो जोंहा आसा माने मा होनो सुबिदा मोनै बिथांमोना आसा दङ बिटिआरआव जायफोर हाबगोन बिटिआरआव बड'लेण्डआव थांगोन बिटिआरनि बाहेरायाव थानायफ्रा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बे हाबगोन बे रोखा खालि एसे जों एसे सम नेनांगोन कमिसना माब्ला रिपर्टखौ होगोन बिनि सायाव जोंबो सोनारदों आरो जोंबो उसुखुथु मोनदों जे मोनसे समाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोंबो बयबो आं जेनेरेल सेक्रेटारिमोन मोनसे समाव दा बिपिन गयारि आदाया दा गोदोनिफ्राय एडभाइजार दाबो एडभाइजाराव दङ जोंहाबो उसुखुथु मोनबाय थादों जोङो ज' नांनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन एबा खौसेथि बर' सुबुं आफादनि डिमान्ड बादियै मेनलि जोङो मोनदों जोंहा दा मोनखांनायनि उनाव बै जिल्ला मोननाया थाबोनाया एसे जों गावखौनो गाव दुखु नांदों बेखौ दुखु फोरमायो अब्लाबो जोङो मोनसे समाव एसे समनि गेजेरजों थिग जाबोगोन बेखौ सानदों जे बिथांमोनखौबो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोङो सोफागोन जोंहा जेबो आपत्ति गैया आरो जायफोर कन्डिसनाव बिटिआरआव हाबगोन बे हाबगोन जोंहा बे जेरावबो आपत्ति गैया बे मोनसे रोखा खुलुमबाय इंखं टिभि चेनेलनि एडिटरनिसिम आरो दिनैनि बे चेनेलाव सारा आसामनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनिसिम आंनि अननायारि सिबिनायखौ बावहरबाय दा बिथाङा सोंदों जे थांनाय जितु थामथि सुक्ति बे सुक्तियाव जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया माने कमिसननि आखायाव दङ दा बे कमिसना जितु जोंनो मिथिहोनाय बादिब्ला आगष्टनि गेजेराव जोङो बिटिआरआव हाबनो मोनगोन ना मोना बेनि बिथं माबाखौ जों मोनथिनो मोनगोन होननानै जोंनो मिथिहोदोंमोन दा दिनै जाहैबाय आगष्टनि 25 खालार हाबबाय दा खमसे खम 6 सानसो दंबावो आद्रा दा नेनानै दंबाय थायो जोङो आगष्टनि गेजेराव बेनि रिपर्टखौ मोनो ना मोना बेनि थाखाय हांखुर जानानै दङ जायखियानो दाजाथों जिहेतु जोंनि बे मोननै जिल्लाया बयबो संगठनफ्रा रायजो राजाफ्रा मिथिगौदि जे कमिसना जोंनो बे गाहाम रिजाल्टखौ होगोन होननानै मोनगोन होननानै आसा फारिनानै दङ दा बेनिखायनो जेबो बे रोखोम रिजाल्ट मोनैखाय जों रायजोफ्रा आसा फारिनानै दंबाय थायो जे जोङो बे जिल्ला मोननैनि सुबुंफ्रा जिहेतु बड'लेण्ड सोरजिनायाव मैखोम बाहागो लाबोदोंमोन दा थेवबाबो जोङो बे थामथि सुक्तियाव जितु जोङो बे बिटिआरआव गोग्लैथ'वाखै खिन्थु दिनै कमिसना बेखौ दाजाब दानख' खालामगासिनो दङ जे जोंनि सनितपुराव बेसेबां बर' गामिफ्रा हाबगोन आरो बिश्वनाथआव बेसेबां हाबगोन आरो बिनि आद्रा थायोब्ला बिनि रायजो राजाफ्रा आद्रा थानाय रायजो राजाफ्रा मा उनाव माने थिरांथा लायो बे थिरांथानि उनाव जोङो बेखौ जों बुंनो हागोन आं हारसिङै
दिनै हाबाबा मा जागोन आरो हाबाखैबा मानो हाबाखै बेखौ आं दिनै बुंथ'लिया बिथांनि सोंनायनि फिननायखौ आं बेखिनिखौनो होथ'बाय जों मिथिनो मोनबाय जे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा जोबोद उसुखुथुआव दङ जे बिटिआरआव हाबनो मोनगोन ना मोना बेराफारसे बिटिआरआव हाबनो मोनाब्ला बिकेडब्लिउसिआव हाबफिननो हागोन ना हाया बे प्रभिजनाव फैगोन ना फैया अनिल बसुमतारी सारजों फैनि नोंथाङा बुंबाय थाखादों आगु समनिफ्रायनो जे बिकेडब्लिउसिआव अरायबो वेलकाम बिटिआरआव हाबाब्ला बिकेडब्लिउसिआव हाबफैनो हागोन सनितपुरनि आरो बिश्वनाथ रायजो राजाफ्रा दा बे दिनैनि डिसिसन बे डिसिसना सोनारगोन आसाम गभर्नमेन्टनि सायाव आरो डिसिसन होनो थाखाय आसाम सरकारनो नांगौ मोनसे रिपर्ट अल्टारेसन कमिटिनि दा बे जादों दा बे हिसाबैहाय नोंथांमोननि काउन्सिला जेब्लानाखि आयेनाव महर मोनबाय बिनि उनाव गामिफोरखौ नोंथांमोना दा जासाय खालामगासिनो दङ ट्राइबेल रिसार्च इनस्टिट्युटनि गेजेरजों टिआरआइनि गेजेरजों दा टिआरआइआ बै गामिखौ लाफादोंना लाफायाखै स्टाडियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेनाखि बर' गामिफोर दङ बेफोरखौ लाफादोंना लाफायाखै टिआरआइनि रिसार्चआव खोथाया ओरैहायसो जोंनि दानि जानाखि काउन्सिला बर' गामिफोरखौ लिस्ट खालामनानै होनांगौ जों होबाय बे लिस्ट खालामनायाव जोंनिया आगोलनि डिसिसननि बायदिनो जे सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरखौ लाथ'नाङा दोनथ' खिन्थु बिनि लिस्टआ जोंनाव दङ जोंखौ बेखौ होथ'नाङा थाबाय बियो बेनिफ्राय नैबे जाखिनि थालांबाय बे गासै गामिफोरखौ जों होजोबबाय जों होनाय लिस्टखौसो बिसोर एग्जामिन खालामबाय जों होनाय लिस्टखौसो एग्जामिन खालामना गमामायैनो जोंनि काउन्सिला आरो इउबिपिअ बा ओरैजानि बर' लिडारफ्रा जा होनाय लिस्ट बेहाय इउबिपिअ थाबाय एबसु थाबाय काउन्सिल थाबाय जों बानायना होनाय लिस्टआव नंगौना नङा मोजाङै बानायना होदों बिनि थाखायसो एसे नायगोन एग्जामिन आच्छा थारमाने नोंथांमोना लिस्टखौ साबमिटखौनो खालामखायाखै खालामखाजोब्बाय ना सनितपुर आरो बिश्वनाथनि बेखौ खालामाखै खालामबाय अब्ला टिआरआइनि बाथ्राया फैला बे स्पष्ट जोंनिया स्पष्ट मा जों जा लिस्ट होदों इउबिपिअ बानायनाय एबसु बानायनाय नों माने काउन्सिलर बानायनाय जों काउन्सिलखौ साबमिट खालामनांगौ हिसाबै गोदोनो बानायखाजोबनायखौ काउन्सिलर बेखौ नायफिननानै टाइप आउट खालामनानै एसे मानसियाथ' 2011 सेन्सास जानाय जेनेरेल सेन्सासनि बायदि होनांगौ 10 years गेप्स एसे बारायखाया होमबा ओंखायनो जोंनि बारायबाय आरो मा सेन्सासआव जोङो माने मिथिलायनांगोन माखासे गामिफोरा कड नाम्बार दं गोदान गामिफोरा कड नाम्बार गैया सानना लादो नोङो बे माबानिखौ नायदो नोङो बे लामदिंनि बे हाग्रा सेरनि खाखिनि बर' गामिफ्रा माखासे कड नाम्बार गैया थेवबाबो जोङो बे हाबदों गुवाहाटीनि हाजो ओनसोलाव बिराद बुरजा मानसि जाबाय कड नाम्बार गैया बेथ' कड नाम्बार गैया बेनो स्पष्ट जाबाय जे दा समावहाय बिकेडब्लिउएससिआ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ गावसोरनि आवथायाव लाफानायनि बाथ्रा फैयाखै आरो बबे गामिखौ लानानै बिकेडब्लिउएससिआ जागोन बिनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ स्टाडि खालामनो होनाय जादों ट्राइबेल रिसार्च इनस्टिट्युट अफ आसामखौ आरो बे टिआरआइ एबा ट्राइबेल रिसार्च इनस्टिट्युट बेनो बिकेडब्लिउएससिनिफ्राय अलरेडि गामिनि लिस्टफोर होनाय जादों आरो बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ टिआरआइनि बिथिंनिफ्राय बे टिआरआइनि स्टाडियाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ नागारनानै दोननाय जाबाय दा अब्ला गोनो गोथोआ थासिननोसै नामा जे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजोफोरनि थाखाय बिपिन गारि आंनाव सोंदों औ दा जोंनिया जिहेतु एनडिपिनिफ्राय मोनब्रै हान्जा दं फरायसा आफादनिफ्राय मोनसे हान्जा दं इउबिपिनिफ्राय मोनसे हान्जा दं सागानगिरिफ्रा दा जों बेखौ सिगाङावनो जेब्ला बर' कस्टारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बेवहाय माबा खालामना होनाय जादों
दा हैदिननिफ्रायनो जोङो बुजाफोरा जाजोबदों सारा संगठनजों रायज्लायनानै जे माबानिफ्राय सनितपुरनिफ्राय माने आप टु माने लखिमपुर डिस्ट्रिक्ट सिमलगुरिसिम बे सिमलगुरिसिमखौ जों ज'है रायज्लायनानै गासिबो संगठनजों ज'है रायज्लायनानै जे बियो कमिसनाव फैगोन गतिके बेवहाय फैनायनि उनाव बबे गामिया हाबा बेसेबां थालाङो बेसेबां थालाङा थालांनायफ्रा देनां ज' जानानै आरो नैबे बर' कालचारेल वेलफेयार जिथु काउन्सिलजों जोङो ज' रायज्लायनानै बोरै खालामलायनाय जायो बे उननि फारियाव फैगोन दा बर्थमान जोङो नेनानै दङ जे जोङो माने बिटिआरआवनो हाबनांगौ होननानै मोनफ्रोमबो संगठननिफ्राय एनडिएफबिनिफ्राय एबसुनिफ्राय इभेन माने इउबिपिनिफ्रायबो जों जिहेतु रायज्लायलायनानै जों रावजोंबो माने बेवहाय बादाबादि जायाखै जों मिला मिसायैनो जे बेसोरखौ दोनथ'नांगौ होननानै जों गभर्नमेन्टजोंबो रायज्लायनाय जादों आरो बिदिनो दोनथ'बोनाय जादों दा जों मोनसे आयदा फैनि जे आथिखालाव माखासे सेक्सन सानसुमैफोर बैसुमुतारिनि दैदेननायाव मोनसे मुभ जाबाय थादों जे बिटिआर एकर्ड एबा बर'नि थामथि गोरोबथाखौ रिभिउ खालामनायनि दाबि बे बेलायावहाय बिथांमोना अजद होदों जे गोबांथार बर' गामिखौ दानख'नायनि बाथ्रा फैदों एबा बिटिसिनि गामिखौ दानख'नायनि बाथ्रा फैदों होननानै अजद लाबोनाय जादों दा जुदि थामथि बर' गोरोबथाखौ रिभिउ खालामनाय जायोब्ला अब्ला बिकेडब्लिउसिनि थाखाय मोनसे संकट फैगोन नामा दा बेखौ ओरै साननाया मोजां जागोन स्पष्ट थ्रु 2020आव 30 डिसेम्बराव बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव पास जाबाय नङा होमबा बे मोनसे आयेन जाबाय बेखौ 30 जानुवारियाव माने गेजेराव फाइट खालामो नङा होमबा बे मोनसे रोखा आयेन जोङो 10 लाखनिथ' बुरजा दङ बिटिसि आगोलनि बिटिसिनि बाहेराव बिटिआर जायोबा एसे खमिगोन बे 10 लाखनिख्रुइ बुरजा जोंनि बर' रायजोनि जानाय सेन्टिमेन्ट नङा होमबा जा सेन्टिमेन्ट जा लुगैनाय जा माने आन्दोलनाव बाहागो लाबोनाय जाजानो लुगैनाय 6.1 कार्बि आंलं दिमा हासावनि बर'फ्रा एसटि हिल्स जानांगौ नङा होमबा जोंनिया जाहैबाय 5.1 5 पइन्टआ इन लेटार स्पिरिट कार्जफोर जाबाय नालाय इमप्लिमेन्ट जाबाय नालाय नङा होमबा बेखौ डाइरेक्टरा जाबाय एसोसिएट लेंगुवेजआ जाबाय नङा होमबा बेनिफ्राय जोंनि 6.1 कार्बि आंलंनि आरो दिमा हासावनि एसटि जानांगौ बेबो माने सावरायबाय थादों होनना बुङो दा बे समाव जोंनि एकर्डखौ 27 जानुवारि 2020 जालांनाय जानाखि एकर्ड बे एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होनना बुंदों नङा होमबा बे बिथांमोननि जानाखि साननाय बिथांमोननि मावनो नाजानाय नङा होमबा जोंहा बेहाय बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि काउन्सिला स्पेसिफिक जोंनि जानाखि बे एकखौ माबाफोर रिभिउ खालामनो नागिरदों नामा नोंथाङा सों बिथांमोननाव जों बे एकखौ रिभिउ खालामनो नागिरदों नामा बिथांमोना बे एकनि रिभिउनि प्रयजन दं नामा नोंथाङा मालाबा लोगो मोनब्ला बा बर' रायजोनो खोन्थानो हायो जे काउन्सिलनि माखासे बिबानगिरिफ्रा बुंदों जे हल एकर्डनि जानाखि एकर्डआव जा दङ बे एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होनना बुंदों बेवहाय 5.1आबो दंफायो नामा 5.2आबो दंफायो नामा 5.3आबो दंफायो नामा 6.1आबो दंफायो नामा अब्ला नोंथाङा मा बुंनो नागिरो बिथांमोननि मुभमेन्टनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो जोङो बिटिआरनि बाहेरानि बर' रायजोआ बे एकनि सायाव जोङो जों सन्तुष्ट 27 जानुवारि जानाखि बिटिआर बा बर' पिस एकखौ एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु आरो इउबिपिजों खालामनाय बेनि जानाखि क्लजफोर बे एकर्डखौ जों इमप्लिमेन्ट जाजानो लुबैयो बिटिआरनि बाहेरनि रायजोफ्रा जों मोनफ्रोमबो मिटिङाव होनदों जोंहा मोननै दलिल दङ बे जाहैबाय बर' पिस एकर्ड बा which is माने पपुलारलि नोन एज माने बिटिआर एकर्ड बे इन लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंनि जानाखि 2020आव जालांनाय बा बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि बेवहाय जाफोर दङ बेयो माने बेबायदि बे स्पिरिटआव थांनांगौ बेवहाय बिटिआरनि बाहेरानि बर' रायजोफ्रा आं सानो बारा बुंनो नागिरा जों एकमत ओंखायनो बेफोरबायदि क्लजफोरनि सायाव जोङो रिभिउनि खोथा फैयाखै
सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारि दंमोन रन्जन दैमारि सिगनेटरि हिसाबै दंमोन थार्ड बड' एकर्ड एबा पिस एकर्डआव बिथाङा जेलाव थांफिननो गोनां जादों दिनैसिमबो जेलाव दङ आरो बेनि थाखाय रन्जन दैमारि दैदेननाय एनडिपिनि केडारफ्रा गासिबो सारेन्डार जाजोब्बाय दिनै मेइन स्ट्रिमाव दङ बिथांमोना दा समावहाय जोबोद खुद्रिनानै दङ जे बे एकर्डखौ जों रिभिउ खालामनांगौ आरो बिथांमोना माने आन्दोआव थानानै सुक्तिखौ खालामनो गोनां जादोंमोन बे बिथिङाव बे प्लेटफर्मनिफ्राय बा बे मोगा मोगिनिफ्राय आङो जेबो बुंथ'नो लुबैया कमेन्ट होनो लुबैया रन्जन दैमारि बनांगौ बेथ' बनांगौ बनायनि प्रसेसखौ खालामाखै प्रसेसा बोरै थांदों बा थाङा बे बिथिङाव आं माने कमेन्ट होनो लुबैया खिन्थु रन्जन दैमारि दङ जों गोबां सावरायबाय आरो दा समाव बुजिनो मोनबाय जे बर' क'सारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थामोनथा आरो बिनि इयुन बिनि सायाव सावरायदों आरो मोनथिनो मोनबाय जे बर' क'सारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाजेट एबा रां बावजाखौ 300 कोटि होनाय जादोंमोन आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायदोंमोन नाथाय आसाम गभर्नमेन्टआ WPT NBCनि गेजेरजों 13.5 थारमाने 13.5 कोटि थाखा बिथांमोना मन्जुर खालामदों आरो बिथांमोना आसा खालामदों जे बिटिआर एकर्डनि समाव एबा थार्ड बड' पिस एकर्डनि समाव जेनाखि 1500 कोटि पेकेजनि बाथ्रा होनाय जादों बे पेकेजखौ बिटिसिनो हरनायनि बाथ्रामोन बे पेकेजनि बाहागोआरि जानो मोननांगौ होनना बुंनाय जादों BKWC बिथिंनिफ्राय आरो बिथांमोना अलरेडि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायबाय होनना बुंनाय जादों आरो प्रमद बर'आ बिथांमोननो कमिटमेन्ट मोनसे होदों जे नोंथांमोना माखासे माने स्किम इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो लिस्टखौ हो नाथाय बिथांमोना लुबैदों जे दोहोन लुबैदों दोहोन बिथांमोना माखासे शेयार लानायनि गेजेरजों गावसोर बहा मा स्किम बानायनो बेखौ बिथांमोना बानायगोन बे स्पिरिटआव दङ आरो बिथांमोना आथिखालाव आसाम गभर्नमेन्टनो मा गामिखौ BKWC आव सोसननांगौ बिनि लिस्टखौ अलरेडि होबाय आरो बे लिस्टखौ आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेल रिसार्च इन्स्टिटिउट अफ आसामनो गथायनाय जादों स्टाडिनि थाखाय बेफोर गासैबो जाजोबनायनि उनावनो BKWCनि आबुं महरा फैसिगोन बेखौ मिजिं लानाय जादों दा जों बेखिनियाव दिनै सावरायनायखौ फोजोबनो सिगांदों गोजोन्थों खुलुमबाय